जिल्लानि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गोजौ फरायसालिनि एबारनि 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिया खोब मोजां बाख्नायथाव। आं बिनि थाखाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आरो जिहेतु दिनै बे मोनसे जारिमिनारि होनना बुंनांगोन आङो, जिहेतु बियो एबारनिफ्राय मेट्रिक परिखाया जाला, जिहेतु 2020 मायथाइनि निउ एजुकेशन पलिसि मथे मेट्रिक परिखाखौ दैखांना होसिगोन आरो जों मिथिनो मोननाय बादिबा सरकारा एबारनिफ्राय मेट्रिक परिखाखौ फाथिला। गतिके बे मोनसे लास्ट मोनसे मेट्रिक परिखा, बेयाव उथ्रिनाय फरायसाफोरखौ दिनै बरायनायजों लोगोसे थुलुंगा होदों आरो गोबां आलासि फैदों आरो बेयाव आंखौबो आलासि महरै लिंहरनायखाय आं बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावदों बिथांमोननिसिम। आरो जिहेतु फरायसाफोरखौ जिहेतु लास्ट मेट्रिक परिखा, बेयाव जों गोबां आलासिफ्रा थुलुंगा होनायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइ सायाव गोबां बाथ्रा बुंदों आरो जिहेतु सोलोंथाइनि ओंथियानो जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे गावखौनो सुबुं सम्पद हिसाबै दानानै जाहाथे समाजनि मोजां खामानि मावनो हानाय, समाजखौ हेफाजाब होनो हानाय, सुबुंखौ हेफाजाब होनो हानाय, न'खरजों लोगोसे हादोरनि जाहाथे मोजां खामानि मावनो हानाय, जों बेखौनो हास्थायो। जों बोसोरफ्रामबो नुनो मोनो जे जिल्ला हिसाबै फरायसाफोरनि फरायनाया हौवासा हिन्जावसानि बिबाङा खोब समानैनो थाङो, नाथाय दख'रा हिसाबै बुंनो थाङोबा हिन्जावसाफोरनि फरायनाया बांसिन गोजौआव थांनो हमदों, हौवासाफोरा बहुद डाउनाव थांदों। बेनि सायाव मा बुङो, मानि लोरबांथि बुङो? बे उन सिगां मालाबा जायो आरो बेफोर खार'ना जाहैबाय जोंनाव गोबां जाहोन दं फरायनायाव इफेक्ट गोलैनायनि। सासे फरायसाया दहाय मोजां सासे बिबुंथि होदों, बेनि बिबुंथिनि गेजेरजों जों बेखौनो मिथिदों मबाइलखौ बिथांमोना बांसिन टाइम होयो आरो टाइम होनायखाय बिदि जादों। बेनिखायनो जों खावलायदों जे मबाइलखौबो नायनाङा होनना बुंनाङा, जों नायनांगौ, बेखौ रुटिनाव लाफानांगौ। थारमाने नों मा समाव मबाइलखौ नायगोन बे फिक्स टाइमाव नायबानो जाबाय, बाखि टाइमाव फरायबानो जाबाय। आरो जिहेतु हिन्जावसाफ्रा जुदि आवगायबोदोंबा जोंनि खोब मोजां लैखोन। जेनेरेल जिथुनाखि एडमिनिस्ट्रेटिभ बियो डिभिजना गोलैफायो। दा बेहाय जोंहा ओरैनो बर' बिजोंनि सरकारि फरायसालि होनोब्ला जोंहा जोंनि बे जनायनि उपेन्द्रनाथ ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुला थाबाय, बेजों लोगोसे एसबि हाइ स्कुला थाबाय। बेनि अनगायैबो जोंहा गाव जिथुनाखि प्राइभेट, जोंहा जेरै UN एकाडेमि सिमेन्ट-सापुरि, UN एकाडेमि बगरिगुरि, UN एकाडेमि बालिगरा, UN एकाडेमि सिलिखागुरि, आलारि गार्लस हाइ स्कुल, बेफोरबायदि बर' बिजोंनि फरायसालिफोरनिफ्राय जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव गासै 34 जोंनि बिजाथिया देग्लाय सेथि थाखोआव उथ्रिनो हादों बर' बिजोंनिफ्राय। दा बिसोरखौ दिनैनि बे गोथार सानाव जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोङो बिसोरखौ बर' बिजोंनि गेजेरजों फरायनानैबो जे गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो लानो हायो, दा बेखौनो जोङो बिसोरनि बे नाजानायनि थाखाय सेथि थाखोआव उथ्रिनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो मान बावनायजों लोगोसे जोंनि उननि जिथुनिखि बर' बिजोंनि फरायसुला फरायसुलि बिसोरखौबो जाहाथे जोङो बिसोरनि बायदियै जाय फरायसुला फरायसुलिफोरखौ जों जेरैहाय दिनै मान बावदों, बिसोर बायदियैनो जाहाथे जोंनि फैबाय थानाय फरायसुला फरायसुलिफ्राबो जोंनि बर' बिजोंजोंनो फरायनानै गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै जोङो गावखौनो सुबुं सम्पद हिसाबै दानो हायो। दा बे गाहाय थांखि लानानैनो जों दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों। दिनैनि दिनाव जोङो जिथुनाखि जे सासे फरायसाया जिल्लानि जोङो मोननै खौरांखौ बुथुमनो हमबाय, नाथाय सासे फरायसाखौ जों दिनैसिमबो बरायनाय नुनो मोनाखै। जे बिफायासो बेयाव बाहागो लादों, सासे फरायसाया गावनि थांखिखौ होसोनायाव जिउथि मोसाहारि बुङो, बिनि सायाव माबायदि साबायखर बावगोन जे बिथाङा दिनै थांखि होसोदों? नंगौ, जों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव जोंनि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो 94% लानानै उथ्रिसार जानो हानाय बे ज्योति मोसाहारिखौ जों जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय मान बावदों। नाथाय दुखुनांथाव बे मान बावनाय हाबाफारियाव जोङो बिथांखौ बे समाव जोङो मोननो हादियासै। गावनि गोजौ सोलोंथाइ लानायनि थाखाय बे समाव गुबुन मोनसे जायगायाव सोलोंथाइ लानो थाखाय थाहैबाय, बेनिखायनो बिथांजोखौ जोङो मान बावनो हादिया बे समाव। अब्लाबो जोंनि मान बिलाइखौ जोङो बिथांनि बिफा
बिफानि आखायाव जोङो दिनै गथायना होनाय जाबाय।